Kamio, Kakha, Thansani Boyar, Sipkha. Kamio, Kakha, Thansani Boyar, Sipkha. Hadi bukusum hadi, sampai nanti. Kamio, Kakha, Thansani Boyar, Sipkha. Kamio. 바로 따리고 후방으로 먹이는다. 이거 신이 말이 세면은 네, 한바이. 그래서 다시 별까지. चौदह बुजंगनगर वाकीनगरनी 32 नंबर पोलिंग स्टेशन सिपाहीपारा एडीसी विलेज और जो कामी आमसा सिंगु गई हाइने 12 तारीख चौमारी बगे जों ककप्लाई सिनी जो जे आमसानी जो लुकुरक बागसाखाय जों दिनै फुंनि 9टानिसिम ककप्लाई ताबुक 1टा बाजिखा ओंखाय अमनो जो जे नुखुङाव हाबमानि जों बिसि नुखुङाव हाबमालिया ओंखाय जे नुखुङाव हाबका जतनिनो पॉजिटिव रेस्पॉन्स थानाय जों और 96% बुथ पानो ताकलायते 1-2% बारिनाय होननानै आसा खायो जों एवं सिपाही एडीसी विलेज सिंह सारा 14 बुजंग वाकीनगर जों ताकलायफ्राय 25,000 votes माने तिप्रा मथा पार्टी कोप्लायंना थांग दङ एवं आनि कगनादो नांनाय नरक 17 तारिख लुकनाय एवं तिनिबो मेगा जॉइनिंग प्रोग्राम दङ सारिक जराबो बनिको चमनिबो अमो खास नगाव एबा लखीपुर बिसिबो
राजीव गांधी स्कुलनि जे भोटार समस्त भोटार जे बिरोधी दल तंनाय बीजेपी तंनाय तिनि सिन दल हाय बरक जयनिं खाय इनका हाय गेनो कयेकदिन तेबो जयनिं प्रोग्राम सिं 14 बुजन अरा एमनो तो आसि बरक करै कारण कि थानाय बर अनेक कम बुमन सिं जे मार्जिन तंमोन बुट मार्जिन तंमोन सिं टोटल अप टू 17000 बुट मान अमन बिसिं बीजेपी मान मात्र 5000 ग 5000 ताकले 1000 फन कागलाक बीजेपी अमन तिना मीडियन बिसिं दिसा अनो मार्जिन ताकले सिं मार्जिन तो ते गोबां खायो ते टोटल बुट सिं 25000 नि हिसाब खलायले जाक जत्तो जे ग्राउंड रिपोर्ट मामन गमैनो तब लुकुरबो मालनिन बगे सिं जत्तो पुलिंग स्टेशन सिं बुट वाइज के कैंपेन खलाय दङ नग नगतेबो प्रचार जोरदार प्रचार खलाय दङ এবং সিন 14 বুজন নগর সিমিয়া সারা তিপন তিপ্রা সারা 12 তারিখनि बगे फान थंलायजाक जे पाइ आन्ड्रसमारि बुट रुइ बुबागरनो खोप्लाय खायनो हनि कारण कि लुकुरबो सिजाक जे कुबुइके तिप्रासानि मानथाय सक्तेन बगे लराय खायनो के एकमात्र बुबाग्रा एकमात्र तिप्रा मथा पार्टी तिप्रासानि मानथाय सक्तेन बगे चिरि खोंनो के बुबाग्रा तिप्रा मथा पार्टी अम जत्तो पब्लिक न जत्तो लुकुरनो सिजाक अमैनो पब्लिक र नासिंजाक 12 तारिखो आन्ड्रसमारि बुट रुइ तिप्रा मथा पार्टीने खोप्लाय खाय जे सिनि मानथाय सक्ते जे मायं तमनि अ मानथानि लगिरन बागि एवं बुबाग्रन ते फान क्राक खाय सिन बागि चि खग्रना बागि बुबाग्रन आन्डुसमारि बुटरनि तयरं लायजा रेडिं लायजा सरते कैसे सुंगों बीजेपी नि खरकसा मंत्री नि खुतु जे सावि मानखा बसाक बाय थंजे साका आंध्र शो बुट दिखां के बीजेपी ओ सिथांनि सगिनाय आकोबले बबा हाइफिरो मंगौनि अमा हायने पब्लिक नि होयरानि खाय दङ बन कग्रग थाथांनि अमा हायने सकांबो अनेक विभिन्न रकम कक सावबो मिडियाबो तिप्रासानि बेफोरे हान्या साव सबनि एजेन्ट हिसाबै सामुंख्लाय दङ सिं जतसु बबसंनि एजेन्ट हिसाबै सामुंख्लाय दङ तिप्रासानो अराय परे क्लाइनेन बागि जे सामुंख्लाय दङ नमो तिप्रासा लुकुरक सिजाक बिनि कगनो सिरियसलि केबनो हायो